Buria modomda kintu. Fresh. Hai là mà chuyện như này là một Thằng là mà thích thằng. Hai. Thằng. Nó phải nhỉ. Thằng. Ê, Tisa. Hi. Ui. Ui. Hi, Ham. खुलुमबाय and hey my darling subscribers नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय बेनिफ्राय नायदो नोंथांमोना गथ'फोरा मेहेन्दी फोनलायगासिनो दङ कारन जोंनि आनैनि फिसाजो आरोना जोंनि बिब' आब'नि हाबा दङ बेनिखायनो बयबो मालाय देलायगासिनो मेहेन्दी फोनलायगासिनो ओमफ्राय खैना दा फोनथ'वाखै खैनानि सिगां इसोरासो बांसिन एक्साइटमेन्टआ जों निजोमाखौ फोनगासिनो आखाइखौ थिखांना हरसन नायनि Oh my god. जों फोनगोन खैनानिखौ नैयाव नैबे मेकआप आर्टिस्ट गाबोननि खैनाखौ खालामगोन ओमफ्राय नैबे आं नुजादोंना नुजाया नुजादोंना एबार हाय नै लोगोफोरजों दा खैनानिखौ फोननोसै खैनानिखौ फोननायनि बेसेबा सिगाङावनो नैसोरो फोनदोंमोन ओमफ्राय दाबो जायाखै बिसोरना ओमफ्राय हाबानि भिडिअफोरखौहाय लोगोफोर आं फारि फारि दिन्थिजोबनो हानाय नङा खारन गोबाव भिडिअ लायालासिनो थायोब्ला आङो भिडिअखौनो लानो रोङा मोनो बे खालिबो बेफोरबायदिनो जादों आं भिडिअखौ माखौ लाग्रोगोन माखौ मागोन जानानै भिडिअखौनो लानो मोनाखै आं मोनफा मोननैल' लादों बाखि सब गथ'फोरानो लादों थेवब्लाबो आं भिडिअखौ खालामथारनानै होबाय खारन न'नि हाबा मालाबा नायनो गोसो जागोन ना निजायनो बेनिखायनो आङो मेम'रि हिसाबै थाथों होननानै भिडिअखौ बानायथारबाय आरो एसेबाबो सेकेन्ड खैना डिजाइनखौ लादोयो खैनानिखौ सिनायानो नंला खोमसि जाबाय ओमफ्राय नै आंनि डिजाइना गुड मर्निं जों दा दुगैनो फैदों दा 8:30 मानि जाबाय जों दासो सिखारदों स' जों दुगैनानै थाब थांनोसै दा दै खावनायबो दोङो बिनिखायनो जों दुगैनो फैबाय आरो खैनाखौबो देलायहोनो दोङो हाय लोगोफोर दिनै जाबाय नेक्स्ट डे निफ्राय नै फुंनिफ्रायनो नै मेकआप स्टार्ट जाबाय सिगां दलिसेया खालामग्रोदों बै गथ'आ बेनिफ्राय नैबे मामु आब' जोंहानि आब'आ खैना गोदाना बेनो मेकआप खालामजेननोसै नै रंगिलाया स्टार्ट खालामबायानो मयस्चराइजार प्राइमार फोननानै ओमफ्राय आङो खानायखौ एसे हेल्प खालामनानै होदों बांसिन मोखांनि मेकआपखौ रंगिलायानो खालामदों आं आइखौ खालामनानै होदों मेगनखौ बेनिफ्राय खानायखौ बे मोननैखौ आं खालामदों बाखि रंगिलाया खालामदों ओमफ्राय दसे थानो खैना ओंखारसिगोन ओमफ्राय खैनाखौनो भिडिअ खालामनो बावदों जोङो ओरैबायदिहाय माने जाम्बि बायदि जादों जोङो ओमफ्राय नै नाय नोंथांमोना नुगासिनो नै फिसा टिक्लु सिख्लाफोरा देलायगासिनो दङ बेखिजाय बिसोरखौ खैनानि खाथियाव थानो होआखै नालाय बेलेग मोनसे रुमाव फैनानै देलायगासिनो ओमफ्राय आंबो देलायखांबाय बेनिफ्राय आंनि उनखैजाय बै दहाय देलायनाय पार्टिया ini berapa mwnw? Khayna godan. Taimu farsin vaksin yang Bhumika. Am Bhumika naiknya? Regong na derani. Nizama khana ke bai sana pa. Wow. Hai Puza. Hai Ichi dulu. Sang dulu. So ichi memea bawa khana start खालामबाय दोङो आरो रंगिलाया मेकआप आर्टिस्ट बेनि बियानै आं दहायनो बुंखादों लोगोफोर आं फारि खोन्थिनो हानाय नङा बेनिफ्राय आं नै दा सा लोंनो फैदों बेखौबो बाख्ल' बुख्ल' मा मोनो मा थायो बेखौनो लादों आङो ओमफ्राय नैबे आंनि आब'नि फिसाजो आंनि आयंनि फिसाजोनि फिसाजो बागरदो जानो तामान फिसा जादो जाखांबाय भिडिअ नोंसोरखो हाय
Pada khayna sar khasya. Sa khayna itinor. Video ko labai thade. Sabi na? Sabay deh. Atau lihat ka? Hai là mà chèn hai là mà thằng là mà thích thằng hai thằng nó phải nhỉ thằng là mà cái này nó जोङो फट' थिखांनो फैदो फट' शुट खालामनो नैबे बेसरबाय बरिया मोदोमदो खिन्थु फ्रेस फ्रेस समायनानि लायनाय मोनसेयानोल' समायनानि मोनसेल' लाइन इमान गोजौ नों इमान गोजौ नों आंनो गोजौ होनदोंलै नै दा जोङो जोंनि गामिनिफ्राय लाबोनाय बिहामजो दङ नै ब्लु कालार गाननाया बे जोंनिनो आनै जायो आरोना जोंनि न'नियानो जायो एसे गोजाननिफ्राय नायोब्ला ओमफ्राय बिसानाव थाबायनो थांदोंमोन जोङो फुंनिफ्रायनो बिसोरा आलासि जवाखै बिसोरा सासेनि उनाव सासे हाबहैगासिनो दङ आलासिफोरा जोंनिथिंनिफ्रायनो बांसिन दङ नालाय ओरैबायदि माने खस्थ' जादों आरो बिसोरहा फुंनिफ्रायनो साहानिफ्राय आरो बर' मानसिफोरनिखौथ' बुंनो नाङा मा दंबयो साहानि अनगायै स' खस्थ' जादों बिसोरहा इनिफ्राय थेवब्लाबो जोङो आलासि नालाय थांबाय थानायबो जाया बेनिखायनो हाबनानै फैहैबाय गामि गिदिंनो थांदोंमोन जों नायनो होननानै ओमफ्राय रंगिले थांनो गोसो गैथारामोन जों थगायनानै लाना हांदों बिखौ हाजो दङ दै बाज्रुम दङ होननानै बेनिखायसो थांदों ओमफ्राय ओइ रंगिलाया जाबाय ओइ बे मेकआप आर्टिस्टआ ओइ नै बाय नुजाहां बै बाय नुजाबाय नै बेनो रंगिलाया आंनि उनाव थानाया ओमफ्राय दा बेखौ समायनाया ब्लग खालामगासिनो दङ समायनानि ब्लगिं दुगैदो मालाय दै बाज्रुमाव पाहाराव Ibara. Ini khana, bयनिखौबो खानाय खिथिनि नै इनिया नै इनिया खानाय खिथिनि बयनिखौबो अटलिया नै निजे मा बो खर' खिथिदो माउसोदो बाल मबाइला ओमफ्राय लोगोफोर जोङो हाबाखौ जानानै फैफिनबाय बै सानखालिनिफ्राय आं खिन्थु बिराद थानो इस्सामोन ओजा खैना दोनलांनो इस्सामोन हाबा दाननाय नायनो इस्सामोन खिन्थु नायनो मोनदिया कारन जों हरावनो 9:30 बाजियाव जोंहा ट्रेन दङमोन डिब्रुगड़ फैफिननायनि ओमफ्राय जों दा स्टेसनाव मोनफैबाय आरो जानि हाबानिफ्राय फैनानै दसे सम न'आव थाफैदों बेनिफ्राय डाइरेक्ट फैखानो गोनां जादों दा जों स्टेसनाव मोनफैबाय रङियानि जंसन बेनिफ्राय लोगोफोर जि सफायबाय ओरैबायदि खस्थ' ट्रेनाथ' माबायाखै नालाय रानिखौ एनि टाइम ट्रेन फैजासिम नोरै फिदिंबाय थानो गोनां जादों दलद जखाया बिखौ थाबायनो लांनांगौ हयतुबा बिखौ बै ट्रलियाव थिखांनानै फिदिंबाय थानांगौ ओरैबायदि जाला होदो बि जोंखौ इथि नङा इथि थाङा ओइ आब' बेथा हालिया इखौ हमथाग'नो कल' नोंखौ नारलिया दे
आंना रायाखै बेखौ बेसांना नै लोगोफोर जोङो दा ट्रेनाव गाखोबाय ओमफ्राय गोजौथारनि सिट मोननायाव जों रेखाजों आंजों उन्दुनो नांबाय गेजेरनि मोननैयाव गुमैजों आब'जों गाहायनि सिट मोनाखै जोङो बेनिफ्राय नै जों सहैसिगोन दसे थानानै फुङाव ओमफ्राय नै सोरांबाय दा जों सिलापथार मोनफैसिगोन सिलापथाराव ओंखारदोंमोन जोङो डाइरेक्ट डिब्रुगड़नि ट्रेन मोनाखै नै लोगोफोरजों सिलापथाराव सफैबाय बेनिफ्राय बासजों थांफिननांगोन गोजान जायो सिलापथारनिफ्राय डिब्रुगड़आव ओमफ्राय आंनि बेकग्राउन्डआव दा मेथाइ गाबनाय खोनाबाय थादों नोंथांमोना खारन रानिजों रेखाजों दामगासिनो रानिया गाबदों नालाय गान दामनानै होदों स' जों सिलापथार मोनफैबाय Kadın Mwnwsıdı. Gulu mwnwmdı basna oxadı ruma. Naba taw rongni tema mwnwmdı no? Kalar fınnay rong. Baba bonfungfıraw şerfıraw fınnay ronga. Gulu ini kutu ini gulu kutu ini. Kuyu nay kutu. Saya siapa kamu mbak?